बोथोरनि खैजिमा हाननो नागिरदों नङा बोथोरनि खैजिमा माथो नै थफ्लाया नै बोथोर गैयिबो दङ थोद बोथोर गैयि नङा नै आइफन नालाय मोजां नुयो आरो जोंना केमेरा नै हनै बावसो खैजिमा बिदै हाननो नागिरदों दे थाबाखै न'आव थाबाखैबो मोनसेयावसो हनै है बाव गैयादां गैयालै बाव गैया गैया बैखौ बोख्लायदो गोलैयाखै गोलैबाय आरो दा दङ लाबो माबाया ओमफ्राय बैखौ हानो बेखौ रानजोब्बाय बैथिङा दसे लानो थांसै बावलांबावबाय जेबो दोनसै एवजेव होनलायजोबदों गोदौआवसो दं बासिखांनाया बुरजा जाबाय आरो नै एवबाय खैजिमा बिदैखौहाय